दिनै जोंनि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गायसन सान 1973 मायथाइयाव जोंनि बे गुदि फोरोंगिरि आफादखौ गायसननाय जादोंमोन। जोंनि बर' फोरोंगिरिफोरनि स्पेसियेलि बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बे आफादखौ दानाय जादों आरो बियो जोनोमनि समनिफ्रायनो दिनैसिम बर' फोरोंगिरिफोरनि बर' बिजोंनि बर' जाथिनि थाखाय मावबोगासिनो दङ, इयुनावबो मावलांबाय थागोन। खिन्थु दुखुनि बाथ्रा जोङो बावैसो नोजोर होदों जे जोंनि गोदोनि जायफोर फोरोंगिरि दंमोन बिथांमोना लासै लासैनो रिटायार जालांगासिनो दङ। गोदान गोदान फोरोंगिरिफोर हाबफैगासिनो दङ। नाथाय बे गोदानै फैनाय फोरोंगिरिफ्रा बे गुदि फोरोंगिरि आफादाव लोब्बा लाफायैखौ जों एसे नुनो मोनदों आरो दुखु मोनदों। जोङो लुबैयो गोदानै फैनाय टेट पास खालामनानै गोदानै फैनाय फोरोंगिरिफ्रा जथेस्थ' क्वालिफाइड, सोरबा MA MSc डक्टरेट डिग्रि दङ, बिथांमोनाबो बे गुदि फरायसालियाव मावदों। दा बिथांमोननिफ्राय जोङो गोबां आसा खालामो बे आफादखौ गोम गोम खालामनायाव, जोंनि बिजोंखौ फोथांना लाखिनायाव, जोंनि हारिखौ सिबिनायाव जों बिथांमोननिफ्राय मिजिं थियो। गतिके आं नैबे बिजोंनि गेजेरजों खावलायनो सानदों जे जोङो बर' मिडियामखौ फोथांना लाखिनोब्ला जोङो बयबो खौसे जानांगोन। मानोना जोंखौ सोरखारा गोदोनिफ्रायनो नासयबोदों, दाबो नासयनायखौ बिथांमोना नागाराखै। हयथ' गोदो जोंनि मानसिफ्रा बर'फ्रा खम लेखा फरा खम गोरोंखाय जोंखौ नासयनो गोरलै मोनदोंमोन। दिनै जोंनि मानसिफ्राबो गोबां लेखा फरा गोरों जाबाय, अब्लाबो गोबां सोलो बाहायनानै जोंखौ नासयबाय थाबोदों। दा हमना ला जोंनि फरायसाफोरनि जिथुनाखि फरा बिजाब, बिथांमोना बे फरा बिजाबफोरखौ सम मथे जोंनो होआ। नाथाय गुबुन बिजोंनि अर्थात आसामिस मिडियामनिखौ ओरैनो नासयबोदों, दाबो नासयनायखौ बिथांमोना नागाराखै। हयथ' गोदो जोंनि मानसिफ्रा बर'फ्रा खम लेखा फरा खम गोरोंखाय जोंखौ नासयनो गोरलै मोनदोंमोन। दिनै जोंनि मानसिफ्राबो गोबां लेखा फरा गोरों जाबाय, अब्लाबो गोबां सोलो बाहायनानै जोंखौ नासयबाय थाबोदों। दा हमना ला जोंनि फरायसाफोरनि जिथुनाखि फरा बिजाब, बिथांमोना बे फरा बिजाबफोरखौ सम मथे जोंनो होआ। नाथाय गुबुन बिजोंनि अर्थात आसामिस मिडियामनिखौ बिथांमोना सोलोंथाइ बोसोर जोबनायनि आगोलावनो होफैयो। दा बेफोरखौ जोङो बिख'नो थाखाय जोङो आफाद जानानै जोङो खौसे जानानै थाब्लासो जोङो सरखारखौ नारसिननो हागोन। जोंनोबो जोंनि गथ'फोरनि फरा बिजाबखौ सम मथे होफैनांगौ होननानै जोङो नारसिननो हायो। लोगोसे ट्रेनिंफोर जायो, सम सम फोरोंगिरिफोरनि ट्रेनिं जायो। बे ट्रेनिंफोरखौ मा खालामो, जोंनि बर' फोरोंगिरिफोरखौबो हारसाफोरजों जयै होफायो। जायनि थाखाय जोंनि बर' बिजोंजों फरायनानै फोरोंगिरि जानाय फोरोंगिरिफ्रा बेवहाय बाहागो लानो गोबां उसुबिदा मोनो। रावनि समस्या फैयो, ओमफ्राय बिदिनो हांखोनि समस्या फैयो। बिनि थाखायनो जोंनि फोरोंगिरिफ्रा मोजां रोखोमै जिबायदि बाहागो लानांगौ बेबायदि बाहागो लानो खाबु मोना। नाथाय जोंनि बर' फोरोंगिरिफोरखौ जुदि एक्सट्रायै ट्रेनिंखौ होयोब्ला जोंबो गोसो होसारनानै गोसो बायदियै जोङो गावनि बिमा रावजोंनो मोजाङै बुंफोरनानै बा फोरमायनानै जोङो ट्रेनिंखौ लानो खाबु मोनगोन। लोगोसेनो गभर्नमेन्टआ बे ट्रेनिंफोरनि थाखाय माखासे मडिउलफोर बानायो। बे मडिउलफोरखौबो जोंनो आसामिसाव होयो। दा बर' मिडियामाव फरायनानै फैनाय फोरोंगिरि सासेया आसामिसनि मडिउलखौ फरायनानै बुजिनायाबो इमान गोरलै नङा। गतिके बेफोर मडिउलफोरखौबो बर' बिजोंनि जुदि खालामना होयोमोनब्ला जोंहा गोबां माने सुबिदा जागौमोन। दा बेफोरखौनो जोङो गभर्नमेन्टनि खाथियाव नारसिननांगोन। ओंखायनो जोङो खौसे जानांगोन। बेखायनो आङो बे दिनैनि बे बिजोंनि गेजेरजों नैबे जोंनि फोरोंगिरि आफादनि जेनाखि गायसन सान, बे गायसन सान फालिनायनि गेजेरजों आङो गोदानै
एपइन्टमेन्ट मोननाय फोरोंगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों जे बे जोंनि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादाव बाहागो लाफानानै बे आफादखौ गोग्गोम खालामनायाव जाहाथे बिथांमोनाबो हेफाजाब होयो बेखौनो आं खावलायबाय। गोजोन्थों।